body builder. Elisa Boro. Whoa. Hey guys, welcome back to my YouTube channel. Tadi for ini जोङो photoshoot खालामनो नागिरदों बैसागो बहुत गोबाव दंबावो होमबाबो जोङो माने एसे एडभान्स लानोसै आरोना photoshootखौ हा थ' दायो दंफाय जोंनिया इलिसा आब' जोंनिया सिंगारा ओमफ्राय निता मनि बिब' ओमफ्राय जोंनिया जुरि आब' ओमफ्राय आं आरोना ओमफ्राय नै जा दोङो नै जोंहा आफा आङो बबावबा थाङोबा बिजा बाइकजों ओंखारलाङोबा बिजा आफाखौ मोजाङै खुलुमलाङो आरो थ' नै जा दोङो बोराइ बाथौ थ' दायो आं ओंखाम जानोसै लोगोफोर फुंनि ओंखाम मा ओंख्रि मा नै लोगोफोर मा बुंदों आरोना मिडिल क्लास फेमिलि आलु पेटाइका आरो मा दालि ओमफ्राय बेदरबो दंमोन खिन्थु जोंहा दिनै बेदर मोनसै आरोना थ' बेदर लुगैनायाव थानो हासिगोन थ' आं दायो थांगासिनो निता आब'लानाव जोंनिया फट'सुटआ बिसानाव जागोन आरोना माने बिसानाव दंफायो केमेरामेना नैबे खुरखानाया माने देग्लाय माने बेयाव बान्दो होगोन होनना बुंदोंमोन खिन्थु दाबो जायाखै आरोना दा अखा फैलायसिगोन माने एप्रिल सफैनोसै नङा होमबा थ' बेखौ माने बेयाव बान्दो होआबा बेयो माने जोंनि न'आवबो थांनो हानाय पुरा बेखिनियाव जि 50-100 बिगा हा दोङो बेबो थांनो हानाय आरोना थ' माने सरकारा माने एसां गोबाव माने आं मिथिया जाय थिका लादों मा लादों खिन्थु खामानिया थाब जानांसिगौ आरोना माने नङाबा सेस आरोना पुरा हायानो सेस जागोन मोनसे रिकुवेस्ट आं बुंबाय माने थाबैनो खालामनांगौ नङाबा पुरा बहुत खैफोद दङ आरोना मानोना दैसो आरो दैबाना जाखायो देग्लाय दैबाना थायोबा सेसखा पुरा सेसखा कर'रता गारबाबो माने बेखौ माबा खालामनो हानाय नङा आरोना थ' दायो आं थांगासिनो लोगोफोर माबायाव ओमफ्राय नै आं देखायगासिनो निखौबो बिदि एसां लेटबा बोरै जानोब्रा नैयाव जोङो उन्दैनि नै मेम'रिसमोन जों दुगैयोमोन नाय लोगोफोर मा जाबाय खुङानिनो बिनिफ्राय खावसे बिजाब पुरा दङमोन आरोना नै गैखाला जेबो गैला जि गोथौनो नैबे 10 फुटसो गोथौ बियो ओमफ्राय नै सेसखा निजा लामा दंमोन लामायानो गैया इथिनि नैबे जों गामिनि गोबिन्द बोराय होनना बुङो गोबिन्द बोराय मायना हरलाय जोंनिया मा खबर सैमा मानसिखौ अरनो थानाय सैमाया नैबेनो जाबाय निता मनि लानि न'आ आंखौ बार' देखायबाय नालाय सैमा अरग्रा दङ दै हिसाबो नै जोंनिया रेडि जाबाय जोंनिया बिब'आ इलिसा ओमफ्राय निजा दोङो नै नोंसोरो मा जाखो मासे बुंल' बुंथाव र' बायसि गोरबोनि डायरियाव लिरबाय आं नोंनि मुं खोमोर हायै बादि नों थांलाय फैलाय लामायाव गायबाय आं गोजा गाबनि गलाब बिबार मिनिस्लु मोखांजों नों आंनि फारसे बाय बुसुलाय दे बडी बिल्डर Elisa Boro. Whoa. Danger sih. Ya, good tuh kabi kuma. Tricep. Enika. Oh, Enika. Wow. Ini pura delegasi nih. Hello. Body builder ultra सा ini जादों जोंनिया आदा बिरखाम दिनैनि जोंनि केमेरामेना ओमफ्राय केमेराया जाबाय नै आदा एसे बुंना होदो प्राइसखौ 7R3 सनि टोटेल बेसां लेन्स दायो नियाव बेसेंनि माल दोङो 2.5 आराय लाखनि माल लोगोफोर नै जोंखौ आराय लाखजों थिखांगासिनो आरोना नै ओमफ्राय आदाया जाबाय बहुत माने जोंनि बड' फिल्म इन्डास्ट्रियाव बहुत माने खामानि मावबोबाय आरोना ओमफ्राय स्पेसियेलि जोंनि आब' गेम्सजों बहुत मावबायना जिडि प्रडाक्सनाव दाउखाया दाउब' जाबाय आरोखि आरो असलियावथ' प्रायानो बुङो दाउखाया दाउब' जानो हायाना खिन्थु जानो हायो दै मेकआप दङ मेकआप एन्सार दं एन्सार मेकआपानो एगजामपोलानो नै जोंनिया लोगोफोर नै जोंनिया दिनै बिब'आ नितामनि's ब्लग गोदान चेनेल खुलिबाय ब्लगिं होगोन बिथाङा माने दिनैसो माने स्टार्टिं आरोना दिनैसो फार्स्ट मिया स्टार्ट खालामबाय ब्लगखौ खिन्थु आपल'ड होथ'नाय जायाखै दिनैनिफ्राय होनसै आरोना थ' बिनि चेनेलनि लिंकआ आंनो थागोन आंनि डिसक्रिपसन थागोन थ' थांनानै गासैबो जाय नायगासिनो गासैबो थांनानै साबसक्राइब खालामदो दे Ses, Kazia. Boria. Ini biar song ni singer ni biar ni. Singer.
Này gì nè Wow Này gì nè live singing kau bay Hidup hot li Oमफ्राय दिनै थिखानाय फट'फोरा फैगासिनो इन्सटाग्रामाव थ' जाय जाय आंनि इन्सटाग्राम एकाउन्टखौ फल' खालामाखै थ' थांनानै फल' खालामबानो जाबाय दे डिसक्रिपसनाव लिंक दङ थ' आं डिसप्लेबो देखायगासिनो थ' जाय जाय खालामाखै फल' खालामनानै नायबानो जाबाय जोंनिया बिमाया नायनो फैदो फट'शुटखौ लोगोफोर दायो नै बैसागोनि फट'शुट स्टार्ट जासिगोन थ' फुरा रेडि आरोना नै गाबसानानै नै ओमफ्राय जोंहा आब'मोना नै फुरा वाव कैसा लगा हाँ wow makeup man jadi apa double vlog li nih new vlogger oh nih sini ya singer pernah satu-satu Itu angnya opos lagi ada. Bagurumba de mesade bagurumba Ayo hai ma dai zobo gangzema sabai Ayo hai ma dai zobo gangzema Moja जोंनिया बैसागो जाग्रोबायनो जोब्बाय फट' सुटआ दायो ओमफ्राय दायो मोनसे रिल्स बनायनो दे जों दसे उनाव नायनोसै बोरै जायो दायो जोंनि फट'शुटआ जोब्बाय आरोना ओमफ्राय दायो जोङो आंनि सिगांनि लोगोनि डिग्रिनि लोगोजों आंजों माने डिग्रिनि लोगोनि खासे हाबा दिनै जादों थ' बिनि दिनै माबा आरोना रिसेपसन थ' बेयावनो दायो जों जानो थांगासिनो नालाय जोंनिया माबासो बर्मन भाई हाबाया माबा जागोन एसामिस हाबा थ' जास्ट जाना फैनोसै आरोना थ' नै दायो जोंनिखौ लाबाय काप प्लेट थ' जायनोसै दायो खाथियावनो आरोना बारा गोजान नङा जों न'निफ्राय 10 किल'मिटार्स थ' लेट्स गो कयनाटु Amar Koina. Jadi class friend. Ju. Jadi department ni man, geography department. So ini jaga sini sampai ni dengan na, ni dengan ponir, ni dengan berma, mana mood biar di sana. Ini dengan ni. Oke, lepas ni dari zakang berapa ko? To bikin nasi di ni video to di ni dina mama jalan demen. देखायजोब्बाय आङो थ' हाबायाव बहुत मोजां आरोना बहुत भेराइटिस आइटेम खिन्थु एसामिस हाबायाव एसे लेट फैयो आरोना माने लासै लास्टाव ना लास्टाव लागि पुरा दि थाकेना दाउ होलाय दाउ नङा ना होलाय बिनिफ्राय पनिर होलाय बिनिफ्राय आरो लास्टावसो बोरमा होलाय बिनिफ्राय आरो मिस्टि होलाय बिदि आरोना खिन्थु बर'निया फार्स्टआवनो होजोबखायो आरोना थ' गासै मोननैबो मोजां बासिनो हाया थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै दे थ' नैबे जाबाय जुतिस भाइ जोंनि डिपार्टमेन्टनि लोगो 2018 बेस्ट ना येस थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै